Hello friends, borebai Bodo Job Info official YouTube channelaw मोजां update latest update बाव बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव आरोबाव गोदानै एप्लाइ जासिगोन। दा बेयाव सोर एप्लाइ खालामनांगौ सोर खालामनाङा गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो होगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों भिडिअ नायखांनानै मोजां मोनोबा लास्टआव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि गभर्नमेन्ट जबनि आपडेट मोननो। दा जोंहा दाखालि बावै एप्लाइ जादोंमोन हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव गासै 3945 भेकेन्सि। दा बेखौनो गोदानै पस्ट आरोबाव बारायबावदों धुबुरी मेडिकेल कलेजनि थाखाय बेयाव एप्लाइ खालामनो हाफिनसिगोन ग्रेड 3 ग्रेड 4 लेभेलाव। दा ओंखायनो आं अफिसियेल साइटआव फैबाय एडमिट माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामदों आरो एग्जाम माब्ला मोनगोन। दा नाय लोगोफोर बे डिपार्टमेन्टनि आन्डारावनो आरोबाव हेल्थ डिपार्टमेन्टआ भेकेन्सि एड खालामदों एबा इनक्रिज खालामबाय नैबे धुबुरी मेडिकेल कलेजनि थाखाय अके। दा बेखायनो लास्ट डेटखौहाय नोंथांमोना आरोबाव एप्लाइ लिंकनि एक्टिभखौ नोंथांमोना चान्स होबावदों जे जायफ्रा थालांदोंमोन बेयाव एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ होबावदों बेनो जाबाय 5 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिलसिमल' थागोन डेटआ। लिंकआ एक्टिभ जायोबा एप्लाइ भिडिअ लाना फैगोन नाथाय आं सानो नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायखाबाय आरो जायफ्रा नायाखै डिसक्रिपसनाव लिंक दङ बेयाव थांनानै क्लिक खालामना नायनो हागोन एप्लाइ प्रसेसखौ फनावनो एप्लाइ खालामनो हायो। ग्रेड 4आव 8 पास बेनिफ्राय ग्रेड 3आव नोंथांमोना HS पास डिग्री पासफोरा एप्लाइ खालामनो हायो अके। दा बेयाव जोङो एडमिट डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ ओरैबायदि जागोन जे बे पस्टआ एप्लाइ जाबावगोन नालाय बेखायनो एप्रिलनि लास्ट उइकआव फैनायनि चान्स दङ आरो आनजादा मेयाव जानायनि चान्स दङ। आरो बे एग्जामा कमन एग्जाम जागोन अफलाइन एग्जाम जागोन नोंथांमोननि लकेलावनो एग्जाम जागोन एबा नोंथांमोना हम डिस्ट्रिक्टआवनो एग्जामखौ जानो मोननायनि अपसनखौ मोनगोन मानोना बे जाबाय कमन एग्जाम आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया। दा बिदिब्ला जोङो थांसै फै मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोनोसै जे बे मानि थाखाय फैदों। दा बे मोनसे सर्ट नटिस ओंखारदों आसाम ट्रिबुन मोनसे निउसाव बेयाव अफिसियेल साइटआव होथ'वाखै अब्लाबो बे नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जागोन 5 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिलनि आरो बे वेबसाइटआ www.dme.assam.gov.in एबा डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसनाव फैनानै जोङो एप्लाइ खालामनांगौ। थ' बेनिफ्राय जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामखाबाय थ' नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनाङा मानोना नोंथांमोना बे पस्टनि थाखाय कनसिडार जाखागोन एबा दाखालि एप्लाइ खालामखानायानो जाबाय बेयाव गोनांथि गैला एप्लाइ खालामनो। दा जायफ्रा थालांदोंमोन बे नटिसआ स्पेसियेलि पस्टआ बारायनायनि थाखायसो फैदों माने पस्टआ भेकेन्सिया बारायबाय इनक्रिज जाबाय आरो नाथाय जायफ्रा एप्लाइ खालामखाबाय नाङा आरो जायफ्रा खालामनो हास्लाबाखैमोन माबाफोर जाहोनाव थालांदोंबा थ' एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ होदों ओंखायनो नोंथांमोना खालामना ला। दा ग्रेड 4आव 8 पासआनो एप्लाइ खालामनो हागोन 8 पासनिफ्राय HS पाससिम बेनिफ्राय हमना ला नोंथांमोना ग्रेड 3आव HS पासनिफ्राय डिग्री पाससिम एप्लाइखौ खालामनो हायो। थ' बिनि सोमोन्दै लोगोफोर आरो लेटेस्ट आपडेट फैयोबा नोंथांमोना थाबैनो होगोन आरो अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबावबा नोंथांमोना थाबैनो शेयार खालामगोन बे हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव जि पस्ट फैयो। दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।